दा जों बाइबेलाव मोनो इसोरखौ जों मानो हामबाय होनो नांगौ बेयो जोंनि जिबनाव गोबां इम्पर्टेन्ट दे। जों इसोरखौ हामबाय होनो गोनाङा बेनो जि बियो जोंखौ सृष्टि खालामनानै गावनि महरखौ जोंनो होनायनि थाखाय जों बे इसोरखौ हामबाय होनो नांगौ। जोङो बेबायदि जोनोम जादों पृथिबियाव जों रावबो गावनि इच्छा गावनि गोसो जानानै गावनि बादियै बे पृथिबियाव रावबो बेक्तिया जोनोम जानो हायाखै। बे इसोरनिफ्राय फैनाय इसोरनिफ्राय होनाय आरो नोंखौ बे पृथिबियाव जोनोम खालामनायानो बेयो इसोरनि थांखि आरो पारपसनि गेजेरजों जानाय। दा गोबां मानसिफ्रा सानो आंखौ मानो इसोरा बेबायदि सोरजिखो। माब्लाबा मानसिफ्रा सानो आंखौ मोजां समायनायै सोरजियोमोनब्ला इसोरा बाख्नायजाथावमोन। गोबां मानसिफ्रा सानो माब्लाबा समाव आंखौ समायना गुफुर नायनो मोजां सृष्टि खालामोमोनब्ला इसोरा गोबां हामबाय होगौमोन, गोबां मोजां जागौमोन। गोबां मानसिफोरनि जिबनाव गोबां रोखोम साननाया जोंनि जिबनाव फैयो। नाथाय बे पृथिबियाव जोनोम जाफैनाय आरो फैनाया नोंथांनि इच्छा बादियै जानायमोनब्ला आंनि इच्छा बायदि जानायमोनब्ला बे जोनोमनि दिनाव नों गोसो बादियै नोंनि महर खामजानायफोर बादि नोङो जोनोम जाफैनो हागौमोन। नोंनि जोनोम जानो गोसो जानाय दिन बादिनो जोनोम जाफैनो हागौमोन। आंनि गोसो जानाय दिन बादि बे पृथिबियाव फैनानै आं एथ' दिनाव जोनोम जाफैगोन होननानै जों बे पृथिबियाव फैनो हागौमोन। नाथाय जों बेखौ खालामनो हायाखै। मोनथाम बिसुया इसोरनि आखायाव फैयो दे। जोनोम जानाय, थैनाय, हाबा जानाय बे गासैबो इसोरनिफ्राय